खन्थाइनि मुं थरथिंसे दुखुनि मोदै। खन्थाइखौ लिरदों बिथां कमल बसुमतारी। डिस्ट्रिक्ट बिश्वनाथ सारियाली, भिलेज 2 नं सेलायखाथि। दानिया फैदो बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। एसेबां दुखु बे जोनोमाव सहायनो नाजागोन आं, अब्लाबो थरथिंसे दुखुनि मोदैखौ बेखौनो गोसोआव जुनानै थांनानै थानो नांगोन। जानो हागौ गैया आंहा बे जोनोमाव सुखु गोजोन, हानायमानि दावगालांगोन आं बे बुहुमाव थरथिंसे दुखुनि मोदैखौ लानानै। गैया आंहा बे संसाराव गोजोन मोखां, गैया आंहा बे खोमसि लामायाव रावबो आंगो। सासेल' दं आंहा इसोर बे जोनोमाव। थावरिनो हायाब्लाबो लानांसिगोन आं सहायनानै थरथिंसे दुखुनि मोदैखौ। बे बुहुम बिखायाव थांनानै थानो नाजागोन आं, अब्लाबो बे खोमसि लामायाव उथ्रिलांनांगोन आं बे थरथिंसे मोदैखौ लानानै। संसारा मुगैथों आंखौ, थेवबो आं सहायनानै थागोन। लोगोफ्रा मुगैब्लाबो आं सहायनानै थागोन अरायबो थरथिंसे दुखुनि मोदैजोंनो।